हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजां दङ दिनै एक्चुअलि गोबां गोबावनि उनाव दिनै जोङो बेरायनो थांदों आरोना लोगोफोर बेखायनो जोङो नैबावहाय हटेलावहाय आन्डा चप सिंग्रा बायदि बायदि मेथाइ लाबाय जोङो नै बिथिंजाय आरो एवगास दङ आरोना सासे एवगास दङ ओमफ्राय ओरैजाय जोङो लाबाय मेथाइखौ माखासे लाबाय आरो माखासे लाबावनो नागिरदों आरोना बेखौ जोङो नेदों लादुखौ लादु मोनथामाव मोनसे बारा हरदो जाबाय मजायै मजा फाइनालि जोङो जि जायगायाव बेरायनो फैदोंमोन नै दायो सफैबाय लोगोफोर गोबां गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोरजों बेरायनो फैया बेखायनो दिनै फैलायबाय जोङो नै गास दायो दंफैयो जोङो दैमायाव आरोना दैमाया बिराद लेथ्रा जादों नै दै देरदोंना गुबुंले बिराद जादों वाव नै गाइस ओरैबायदि अन्थाइ गिदिर गिदिर दं आरोना बे दैमायावहाय नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नुनो मोनदों आरोना नै वाव ओरैबायदि गिदिर गिदिर अन्थाइ सान्थिबालाय नै बिराद गिदिर गिदिर दं आरोना अन्थाइआ ओरैबायदि मोजां भिउ आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय इन्जय खालामदो नोंथांमोना बिराद गोबाव जाबायमोन आरोना गाइस दैमायाव बेरायनो फैया दिनै जों फैलायबाय आरोना बेरायनो गोसोफ्रा बरिं नायनायखाय न'आव थाना बिराद बरिं आरोना बेखायनो जों दायो दसे बेरायग्लांनो फैबाय दैमायाव ओरैबायदि मोजां आरोना थान्दा बिराद बार स्रो बारो एक्चुवेलि दैमाया दायो देरदों जोबोद गुबुंले लेथ्रा जादों आरोना दैमाया दायो नै अब्लाबो मोखांखौ सुना लाबाय आं थान्दा मोननायनि नै गाइस दायो जोङो माखासे जाग्रा लाबोदोंमोन आरोना जाग्रा मुवा लाबोदोंमोन नै दायो बेखौ जोङो अन्थाइयाव जिरायनानै जाहैनोसै आरोना इन्जय खालामनोसै ओरैबायदि गरम बोथोरा हाव हावनो बेखायनो जोङो दान्दिसे बेरायनो फैबाय आरोना बावैनो गोजान जायगायावथ' जोंहा बेरायनो अकात गैया थेवब्लाबो जों बावैनो इन्जय खालामनो फैबाय आरोना जिथुनाखि साखाथि खाथियाव थानाय दैमा बावहायनो जों बेरायफैबाय आरोना मेथाइ एसे लानानै नै बियार सियारथ' जों लोंखाया एक्चुवेलि मेथाइखौनो लाना फैबाय आरोना जोङो मेथाइ दै बथल ओरैबायदि बरिया आरोना जायगाया नै अन्थाइ गोजा नै अन्थाइया ओरैबायदि गिदिर गिदिर अन्थाइ दं आरोना नोगोद गिदिर गिदिर अन्थाइ दं नै वाव बेफोर अन्थाइ गोजा आरोना ओरैबायदि बरिया जायगा नै जोबोर इन्जय मोन्दों आरोना गोसोखौ खुसि खुसि मोन्दों वाव बिराद मोजां आरोना सायानो बरिया वाव गरम वाव जायगायानो बिराद मोजां आरोना दायो मेथाइखौ लाबोबाय आरोना जोङो थें फकास खालाम नैया बख'जोबदो बिस्कुटखौ बिस्कुट पेकेट ओमफ्राय नैया माखासे जाग्रा दंबायो आरोना नै बिस्कुट लादु नै लादु दं बाथोनबो दंमोन बाथोनखौ बरन नै दोनब्रा बहाय बर'जोब मेथाइयानो मेथाइ नै इथिं बिस्कुट दङ ओमफ्राय नैथिं लादु मेथाइ गोजा मजा ही मजा आने वाला है
बाथोना माबा जोबबाय माथो बाथोना खम जादोंलै फाराफारि बिस्कुट रावबो जायाखैनो बिथिं आन्दा सब दङ नै जाबाय आन्दा सब ओमफ्राय नैथिं सिंग्रा बाथोन एसे ल'दो उदै बुंखाबाय गाइस आंना बेखौ ना सारग्राफोर नै ना सारदों अन्थाइआव ना सारदों आरोना इसोर नै दैयाव नै ना फैदों मा साइसे फैदों जादों बर'सो जे फिसा फिसा लानानै मासे माने फैबाय थायो जाहैबाय आरोना दिनैनि भिडिअ बेखिनियानोसैमोन लोगोफोर आसा खालामो गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन बाय बाय।